हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि इउटिउब चेनेलाव गोसो गोथारै बराय हरग्रोलायबाय। लोगोफोरजों दा नै माबायाव माजबाटआवसो दंफैयो आरोना गाइस मा बुंनो फैदोंमोन जों माबा बायदिसिना एसे नै नै ओरै फुंगा आसोल जों मानि थाखाय फैदोंमोनलाय ब्र' माजबाटआव जोङो बेयाव फैदों दा गारि बानायनो दंफैयो आरो औ सार्भिसिं ना गारि सार्भिसिं खालामदों ओमफ्राय मा मा बनायदोंमोन दहायो दहाय कलेज जोङो कलेजाव फैनाय जाबाय औ कलेजावहाय जोङो माने फर्म फिलाप औ डकुमेन्टस साबमिट खालामफैदोंमोन औ ओमफ्राय दा कलेजनिफ्राय दायो गारि गिरिसो दंफैयो औ दा गारिया एसे औ प्रब्लेम जानायलाय दा नैबे फुंखानि गारि बनायगासिनो आरोना आंनि गारि बानायदों औ दायो बिथांनि चेनेलखौ लाइक शेयार फल' खालामना हो बिथांखौ माने दिनै फार्स्ट टाइम आंनि ब्लगाव फार्स्ट टाइम आं बिथांजों दिनैहाय लोगो मोनफैबाय औ गोबावनि उनाव दिनै फार्स्ट टाइम दा जोङो दा माने माजबाटआव गारिखौ नेगासिनो औ बानायगासिनो नालाय सार्भिसिंआवथ' एसे टाइम लायो ओमफ्राय दहाय कलेजनि माबाबाय आरो माने कलेजनि एसे खामानि गोनांलाय दहाय औ डकुमेन्ट साबमिट होफैबाय जोङो दा दे बिसिनोसै औ बिथांनि भिडिअफोरखौ औ जाय अनसायदों बिथांमोना लाइक फल' शेयार खालामनांगौ। बेनोसै आरोना आसोल ओमफ्राय नै सालथेया मा खालामदों दङ बर्थमान बिदिनो माजबाटआव बर्थमान बर्थमान सेन्देल खामानिया सायदों खामानिया मामोन नोंना खामानियाथ' सार्भिसिंमोनलै नाथाय माथो जाला फैसाखौनो हरनो हायासै फैसाया खम माने एसे माबायाव दं आरो बा दा खमावनो होनांसिगोन फुंखा आसोला गारिखौ गावनिखौ बनायबाय दा स्कुटिया मा जादों आरो जोंना ओमफ्राय माथो बोरैबा मोनजोब्बायब्रा हद' बोरैबा मोनजोब्बाय हाबहैसै नामा हटेलाव होनदो हाबनांसिगोन र' स' गाइस दा नायलांदो नोंथांमोना ओमफ्राय दा दसे थानानै जों एसे बेरायगोन एक्सप्लर खालामगोन ना बेलेगथिं थांगोन रिल्सबो लाहैगोन जोङो गारिजों स्कुटि गारि लाबोदों बाइकबो लाबोदों गंनै एसे दंखायो आरो नोंथांमोना नुगोन आरोना हेल' दा नैखौ एसे नायना लाग्रोदो नैखौ सोर सोर सिनायो बिसोरखौ गाइस बिदिसो आरो गाइस ओमफ्राय नैयाव दंफैयो आरोना जों ओइयाव बनायदों ओरैजाय टाउना नै ओरैजाय गाइस स्कुटिया नै नै आसोला दा गोसथोनायजों बेस्थ' जिएफजों गार्लफ्रेन्डजों आयु सान्दुङा मोदानलायनाय नै सान्दुङा गाइस बिल्डिं नायनोबा बिल्डिं थांसैथ' दसे गारिया जादोंना जायाखैथाय मबाइल थावबो सोलायदों नामा नोङो मबाइल बेस्थ'ल'लै हिनजावजों बिगुरा फाइनालि गाइस जों दा गारि बानायनायाव थांसिगोन आरोना ना ब्र' औ नायलांदो जोंनि गारि बानायनायखौ माबायदि बानायदों गाइस नोंथांमोना साबसक्राइब खालामना होदो थाब फैद'लै बिगुरा बेस्थ'ल' आरोना गोसथोनायजों जिजेबजों नै रायज्लायगासिनो फैनो रोंबावला दा नै इथिंजाय आरो गाइस टाउना माने ओरैजायनो नैयावनो आरोना गारि माबानिया लोगोफोर नायथिदो नैयावनो बनायदों लोगोफोर गारिखौहाय बनायगासिनो इयाव बनायदों इयावनो गाइस नै बे दखानावनो आरोना गारि स' गाइस दा नै माजबाट टाउना नायनो हागोन मा जाखो बेनोमोन ना लगायनोसै औ बेनोमोन मबाइल थावआ गारिया नै बेनो आरो गाइस नै बेनो औ नै बेनो नै गाजा नैयाव सोगोन माबाय गाइस कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना मिथियोबा ना बरिया लोगोफोर ओमफ्राय स्कुटियाथ' बैथिंसो दङ दा देखायनोसै बेयाव लाबोआखै आरोना जोङो अब्ला दसे थानानै जाबाथाय थांसै आरो जों लगायग्रोनोसै गाइस प्राइसखौ नायना लादो नै मा होनोमोनलाय ब्र' बेखौ होनो मबाइल बाइकनि प्राइसआ बेसे
380 ना अ 380 फाइनालि Hero. हिर' अ सार्भिसिंखौथ' होथ'बावाखैदां बेखौ लगायग्रासो बे दखानावनो थाव होनानै गाइस मासबार दा एसे बेरायगोन जों रिल्स लाहैगोन बायदिसिना लाहैगोन आरोना गाइस नोंथांमोना नुगोन गथ'फोर माबाफोरखौ एसे बेरायगोन जाग्रा जाहैगोन गाइस नोंथांमोना दसे थानानै नुगोन आरो गारि जाबानो थांगोन आरो जों स्कुटिखौ बानायबावगोनसो खोमा ओमफ्राय गारिबो बानायगोन मथेथ' स्कुटिबो बानायगोन आरो फाइनालि गाइस जोंना दा मेकारा बानायजेनबाय आरोना नै खेवजेनबाय आरोना नायदो मेकार बानायनायफोरखौ बानायबाय लगायनो नागिरदों आरोना बानायगोन ना बानायला आरायस' ना दे हरलाय ओमफ्राय बानायनाय एक्सट्रा खारगोन 1500 बानायनाय एक्सट्रा माबा नै मेकारनाव नै साखा खेव खावलायनाय हमदों दा माने बिदियाथ' हमथ'खायाखै नालाय दा इमारजेन्सि जाबाय बेखौ आं बानायगोन खबर लायनोसै आं थांगासिनो फैगोन आं बिलाय दाथ' होमबालाय आसोल र' फैगासिनो मेव गाया आइ गाया रायलायनो मोनबाय बिदाया हमाखै स' फाइनालि जोंनि स्कुटिखौबो बानायसिगोन आरोना सार्भिसिं गाइसल' जों बेजोंनो बहा थाङोना गाइस ओंखायनो दिनै एक्सप्लर नैयावनो जासिगोन जोंना दा सार्भिसिंआ डकुमेन्टस लांबाय आरोना डकुमेन्टसैनो थांदों ओमफ्राय दा स्कुटिखौ बैयाव सोहैगोन आरो नैयाव दा डकुमेन्टस बायदिसिना लायो आरोना लोगोफोर बेयावनो मेना बेयाव हैसिगोन आरोना जोङो स' गाइस नैबेनो गारिया ओमफ्राय दा नैखौ बख'नो नागिरबाय आरोना नैबे उननिखौ बख'गोन गाजा नुखागोन नैखौ बख'बाथाय बेखौ बख'बाथाय नायदो आरो एबार नोंथांमोना दुखुराथ' गाबग्रा साउन्डआव गोगोम गाबहोगोन आरोना ट्रेन फैगौ ट्रेन नै जाम जालायनाय आरोना गाइस नै नायनो हागोन ओरैबायदि स' लोगोफोर जोंना आसोलना नै गारिया जाबाय ओइ साब्रुं एसे हो जाबाय नै बिथांना गारिया दा स्कुटिखौ नैयाव सार्भिसिं खालामनो नागिरदों आरो गाइस जोंना जाबाय दा गारिया ना मजा नांदों ना एबार ब्र' एबार मजा नांदों दा अ हेभि नै स्कुटिफ्रा गोदान गाइसमोन लानोबा नै स्कुटिखौनो दाबो बनाया सार्भिसिंखौनो फाग्लासो ओइ फुंखा आसोल दाबो बनायाना स्कुटिया टाइम लाबावगोन दा जों अबाव थांगोन ओइ यो फुंखाना ओमफ्राय बाइकआ बोर नोंना ओइ आसोल माला सहैबावगोनलै मोनाखासिगोन दिनै सानानो गैखाला नै 3था जाखाबाय नैयावनो आरोना स्कुटिया बाइकआथ' नैनोमोन जोंना बेनोमोन बाइकआ आरपिएम होलांगोन जों दा गाइस नोंथांमोना नुगोन अं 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 होगोन आरोना ने आरपिएमखौ एराद लरग'बो मोनखाबायला दिनै खर'आनो जालाना खर' साजोब्बाय गें मारिजोब्बाय आरोना मथ'खौ बेफोरावनो थालाबायनोसै
स' गाइस नै लागाव स्कुटिखौ मायदि थिखोखो नै सार्भिसिंआ इदिसो खालामो ना फुंखा बिदिसो खालामो इसोरनो नामा मेकारफ्रा नै स्कुटिया बोरै जाबावगोन खै हाजार बिखो खै हाजार सालायबावनो बैरखन्द आरो लोगोफोरखौ साथाम थिखोबाव होनदों नामा 4,000 बिदों 4,000 नै बेखौ स्कुटिखौ जोंना गैला बारला गाज्रि जाखाबाय ओमफ्राय नै मायदि बनायो सार्भिसखौ गाइस मायदि बनायो नायना लानो हागोन दुखुआ दिनै बिराद नै इफोरबो बनायजोबगोन आरो ना गोगोमखा इफोरखौ बनायजोबगोनदां गैलालै गाज्रि खिरन नांबाय होमबा 4,000 दुखु लाखौ हायि दुखु आरो दा गोजा मोनाबावसिनसो आरो मोनालांबावसिनसो टाइमा नायलाय आसोल हा नै जाबायानो टाइमा 4:26 गैला होमबाथ' दहायनो फैनाया नै माबाय गैयो नै दा फैसिन आरोना माथा खाराब गाइस माथा खाराब खर'आ साजोब्बाय आंना एकदम हें मारिजोब्बाय दहायनो फैनाया जाला साथले खर'आ हें जाजोब्बाय आंना साजोब्बाय मा बुंबावनोलै फुंखायाबो ओइ फैलाय नै मोनाबाय गाइस ओरैबायदि जाखाबाय आरोना दा नैयावनोमोन गोगोम गोजौखा टाउना ओरै टाउन खाथियावनो आरोना नैथि थांदोंना दहाय जों हासुग्राया इयाव हासुहैदां इयाव हासुग्रा जायगा जाला सोला 4,000 खिर'ननानै स्कुटिफ्रा नै गाइस सिख्लाफोर नायनोबा नै सिख्लाफोर नायनोबा नै सानै गाइस फुंखा ब्र मा जाबावगोनलै मोनाबाय माथो मोनाबाय लोगोफोर ना औ मा हालोदाव मोनाबाय हेलौ एभ्रिवान गारि बानायनाया दाबो जाला बैसोरो बर' नंगौना नङा फुंखा नै मा फैगौ ओरैजाय ना ओरैजाय ट्रेनालाय गोलाव फैगौ माने ओरै स्टेसन ओमफ्राय नै ओरै टाउन ओरैजायसो फैदों टाउनसो फैदों आरोना लोगोफोर हराखै आंनो बानायगोर होनना बुंबाय थाबाय नायो ओंखायनो आं मासकटआव फैनाय हिसाबै बानायलांखानोसै होननानै हाबफैबाय आं ट्रेन फैदों लोगोफोर नायनो हागोन आं देखायगोन होबोगौ ओइ नै गेट बन्द बानायना होगासिनो आरोना आइया खयथायाव नै खयथासो लागासिनो 2 घन्टा मालगारि माला थांनो मोनबावगोनब्रा न'फ्रावलाय ना गैला दा आरो बख'जोबखानानै आरो मिथियामोन ना डाइरेक्ट एसेबो बुंनो हाया गारि बानायनोबा इयाव लाबो आरोना ने सार्भिसिंआ इयावखा डाइरेक्ट हरलाबायो न क्या हो बोरे आस्तीन बहुत माथा खराब हो गया रे हैंग मार गया रे करो तू माथा तू अरे क्या बोलेगा बहुत खतरनाक हो गया ये फुफा क्या जालालै इसोरलै ओंखाम उखैबाय माथो हटेलाव हाबहैनोसै नामा बाखि जालांसैथ' बाखि जाग्रा दंदां माथो गाबोननो फैनोसैलै नामा सिनायो मानसिफोराव जाहैदो सिनायालै इयाव सिनायो होमबाबो जाहोनाय नङा मबाइलखौ मोनसे नोंखौ नामा बेनिखौ होनसै जोंना बिथां इउटुबारनिखौ थुरसि मानसि नांदो हागौ हाया गोखासिला जामबो बै सिख्लाखौसो फसायबायलां आंसो फसायदों बेखौ दहायनिफ्रायनो लादों बोथाबावबायसो आं नै खेबहरबावबायसो दहायनिफ्रायनो खेबदां बेखौ नायगासिनो नोंखौ नायथोंलै लिअरा आंखौसो नाहरदों
Wah. हेन्डसाम ना आंसो बिथांमोना मिलायोलै गुफुर गुफुर गाननाय आंसो मिलायो ओरै सिलायनो आंखौसो आं दहायनिफ्रायनो नायदोंमोन बेखौ नाथाय आंखौ लानाय नङा बायदि नांदो र' प्रपस खालामहैदो डाइरेक्ट नाम्बार बिलाय आंनि थाखाय बिना होनो हायोबा केस थाखा ना 500 हाजारसे माला जाबावगोन खाथियाव लांब्रा बेखौ लेदारखौ लाफा नै इनिफ्राय नुहुरो नै इखौ दा नामखौ हन्डा सार्भिस होनदो नामा मा नाम इयो रोंबावला होनदो मा नुदों बेलाय मा बुस्थु इफोरो इयो बिब'आ बिदानाव फन जाहरगासिनो सानैबो बेनाव फन बुबाय था जालागासिनो दा सिखारखाया बे मिथिखाबाय बे सयथायावसो माने मोनखाया इखौ बेयो देन्जार नायबाय खेला आंखौ ओइ बे देन्जार नायबाय दा आंखौ मोनायाव सयथायाव हेल' होनग्रासो आंखौ देन्जार नायबाय इयो उन्दुदों होनग्रासो लोगो होनना 8थासोआवसो मावखायो खोमा ओइ इसोर ओमफ्राय आंखौ देन्जार नाहरगासिनो आरोना बिसोरो गावसोरखौ लाहरनायखाय नायबाय ओइ खोमा बै जिरनानै थांसै गोजांबाय खेला आंनासो दा थांनांगौआ गोजांबायथ' आरो दिनै सानसेखौ सेकेन्डआव हरनोसो दा गोजांबाथ' सुखाबाय आं खामानि गैयालै बे खोथा बार हाबजोबो आं गाननोसै हाब गोजानाव गानगोन आंबा ओइ आं गाननोसै आंनि सार्टखौ गानदो नोङो बाराबा गांनै गानदोंबा गांसेयाव रान गस्लाया फुंखा नोंनि गस्लाया हरदो आंनो आंनो मा जादों नै आरो गारि सालायबावनो दा आं सालायबावबाथ' बांसिन गोजांगोन होनदो गारिनिफ्राय खालामनांगौ दंबावो दे गाइसमोनखौ एसे बुंहरलाबायदो लास्टनि माबा मोनसे बिदिनो हेदिंआव दा बुंहरसैब्रा र' दा जोबथ'वाखै नै बिनि रुमाव थांगोन आं एबार नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरो ना गाइस ना एसे एबारना भिडिअआ मजा जाबावगोन आरो ना लोगोफोर नुनो मोनगोन जोबाखैथ' आरो दा बेखौ बहरना लांगोन मागोन दा थांनायाव लामा बानायलांबावगोन आरो ना भिडिअ नुलांबावगोनसो जायगाफोरखौ नोंथांमोना दायो नै जाबावगोन नेनो बाबाय आङो जाम्बालै फाग्लासो मानसिया सोआबानो जागौमोन इयो फैसा मायानो आरो आंसो दा दोखो रायगासिनो फैसायानो नै दा फनखौनो हमाबा आरो दा मोनालांखागोन फैसाखौ नेबाथाय आरो फैसा नेयोबा माबायाबाथाय गारिखौ मोनलांनाय नंखाया गाबोनबो गाबोन जाबाय होमबाथ' मा जाबावगोन दा साथामसो जाबलांबाबो हा लासै थाङो सानाथ' नै नुखाला सानखौनो नै दायबरा गुथियावसो मोनहैसिगोन सानखौनो नुखाला नै है बेथाल खालामबायलै इयो लाब गैयालै दहायनो बानायाबा दहायनो सहैबायमोन ना जोङो खोनाबाय मानसिया बारा थिग नङा थिग नङालै माने औ सम लायोना बहुद फाला बादि मावो बे एकदम माने बेजों जाय थाफागोन जाब्रखागोन दसेनो बेलेग सानो ओमफ्राय दहायबो मा गोसोखांदों माबायदि सानो नोङो बे मानसिखौ मैया दाख्लैबो माबायदि दायो माबायदि कन्डिसनाथ' आरो नोंथ' दाख्लै थाफागासिनो बेजों मिथिबायब्रा आंबो एसे दा स्टार मोनदां दाख्लैफोर माबायदि खालामो थांबाय दा आइया थांबाय खेला ओइ नै सानैया नाहरदों नामा नाहरबावालै थांबाय आरोना स्कुटिफोरखौ आरामनो स्कुटि लानोबा नै आयै मजा आंथ' फैसा थाबा लाखागौमोनलै लानानै देखायब्रा प्राइस दे नै गाइस स' गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन गारि सार्भिस माबायाव नै माबायदि हन्डा नै बेफोरखौ नायदो ने नामफोरखौ नै नायना लादो ओमफ्राय दा गारि नांगौबा ब्रेन्ड बरिया स्कुटि आरोना गाजा मोजां समायखागोन नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोननि थाखाय देखायबाय आरोना आंनि इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन बरिया नै पेमेन्टफ्रा बेसे अ बावदों सरि नै ओरै नै बिराद बरिया डिलार ना माबा इयो जेनेबा ओइ फुंखा डिलार ना सेकेन्ड हेन्ड डिलार इयो माबा डाइरेक्ट केस दा गोदान नै मासबाराव डाइरेक्ट खम समावनो मोनगोन आरोना बेफोरखौ गाइस नायो बरिया ना गंसेयाव ना माबा गोलैगोन 70 बेखौ नोंसो बुंबाय थानांगौ जोबोद मोजां 125 हन्डा दे नोंनो बुंदो आं मिथिलाय लाङालै गारिनि माबाफोरखौ बारा
दे नों बुंलाय थांलाय आं मालिक जाथ'लाना मालिकानो गैबावा आरो दा ना ओरै भिडिअखौ बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय माला थांनो मोनबावगोन मोनाबाय खोमसि जालायबाय नै मोनाबाय नै सालथे मा सानखो नोंहा सालथेया जाला नै हेलमेटआव गंनै सोर सोरनि मा साबावगोन स्पेसियेल रुम इयो लोगोफोर स्पेसियेल जिरायग्रा रुम एकदमबारे गारि बानायग्राफ्रा इयाव जिरायो आरो ना इयाव जिरायग्रा रुम इयाव जिरायग्रा रुम बन खालामलाय रिमुलाय आं जिरायनोसै मानसिफ्रा बेखौ नायनोसै माखौ इखौ अन खालाम आं रोङा अबेथो सुइसखौब्रा इलाय रिमट बेखौ नायनोसै नायनो न'आव मानो दोनबायखौ बेखौ नायनोसै इखौ नायाबा माथो गोमजोबो न'आनो हा बन खालामलाय नायनो ओंखारो माथो फंखायासो रोङो इदिखौ स्पेसियेल फैसाफ्रानो आग्लाय बिग्लाय दंना बिसिना मा होनांगौ होनांगौ आं खालामसै बेकार 10,000 गैयानो सालथे आं खालामसै 1,000 नङाबो आं अन खालामसै खालाम खालाम स्कुटिया माबाया सोरनिथाय हेलमेटआ सिख्लाफोरनि अबेथो बे सुइसखौ अन खालामनो इयो जोंबाय माथो इयाव नै जोंनाया आं सुइसखौ अन बनायबाय आरोना नै ओमफ्राय नै जोंबाय आं जों थुदों अलालै सेमिनारियावसो सिगां थुदोंमोन आं नैयाव मा मा लिरनाय दं नुनो मोनसिगोन नोंथांमोना टिभिनि माबा कालार टिभि मा नायनो निउस एन्ड्रइड आइफन दङबा एन्ड्रइडसो जोंलाय आरो गारि बानायखारो माथो इयावलाय ना नैबे बोरैनो हाबनानै फिसासो आरोना बे रुमा बारा गिदिर आरोना एसे नैजों हाबनानै नै दा जोंना टिभिया नुथारसिगोन आरोना नै फैबायानो मा नायनो गोसो बक्सआलाय अबेयावनो गोमखायो नामा जाम्बा जों इउटुबसो माथो बक्सआलाय बोरो बक्सआ ओइ नुनोसिगोन होला गाजा लोगोफोरजों दा नुमारबाय आरोना नायदो जोंना ओरैनो देखायबाय 100 थाखानि गारनानै टिकेटआ जोंना सानैजों 200 ओमफ्राय नै इनो टिकेट लाग्राया देखायग्राया रिमट लाखायो गोरोंसोबा ओमफ्राय टेनसन जाबाय बिरादनो नुखाय मायदि थुनो गोरों आसोला बिदि रोङो नोंसोरो थुनो आंथ' रोंबावा एबार मा देखायगोन बिबा लोगोफोरनि नायगासिनो दायो फाइनालि गाइस नै दा नायख'लागासिनोमोन आरोना होलागासिनो दा नै देखायलागासिनो जोंना बेलेग होदो एसे मोजांखौ बेलेग It's time to let it shine. नया ग्लाइकोलिक ग्लव्स ये बड़ी L'Oréal Paris ग्लाइकोलिक एसिड के साथ जो हेयर क्वालिटी रिस्टोर करे और दे इंस्टेंटली 3 गुना ज्यादा ग्लव्स Get the shiniest hair of your एलबामखौनो बावलै सालथे glycolic एलबामखौनो बाव इंलिश एलबाम ना फिल्म एलबाम दा बर'सो
थांदोंमोन आरोना स' गाइस नै जों दायो माबा साउथुकियाव मोनफैबाय आरोना गारियानो दासो जादों स्कुटिया मोनाबाय गाइस बा मोनालायबाय थाव सोबावनोसैलाय 4000 खारनायनि दुखु साल्थिया दा गोजांसिगोनलै मोनाबाय जाला खेला आंहाथ' सुइटार गानबावाखै नै इनाबो हालालासोबाव नै गोबासो ओमफ्राय दा नै इहासो मालाय साल्थिया एकदम जाला खेला आङो गोजांसो लांजोबसिगोन टाउना इस फट' लानाया नायलाय बेसेबां सोखो बेसेबां सोखोलै बेसेबां सोखो नै खेला इनि न'खौनो लागायासै नोंहा बेसेबां सोखो थावखौ आसोल बेखौ नायबाय थाबावनांगौ गाबोन फैसा लालायगोन ना गैयाबा नै मोनानाय मा जादों जोंहा गोजांनानै बेसेबां सोखो नोङो नै बिल्डिंफ्रा न'खौ लायफिननो सगास नोंथांमोना नायदो थावखौ बोरै सोयो होन्दों नामा थ' मा सोलायफिननो सोलायनो माने न'खौनो मोनसे मारिना हरासैना नायनांगौ मोजां नायनि मा जायोब्रा टाउना मोनालायबायलै नोंथा मोनालायबाय फाइनालि गाइस मोनानि भिउखौ नायदो आरोना टाउनखौ मोनालायबाय सानावनो फैनाया खैथायाव फैदोंमोन जोङो माबायाव जादोंमोनलै खैथायाव फैदोंमोनलाय जों खेला जोंखौ माबायावनो मोनफैदों 10टा औ 11टायावनो फैदोंमोन 10टा 11टायाव फैदोंमोन रा ना ओमफ्राय 1टायाव मोनफैदोंमोन ओमफ्राय दा नै मोनाबाय मोनानि 6:30 7टाया जाबाय जोंना लोगो सासेया इयाव दङ थाव डिफुआव आरो थ' मोनाबायलै गैया फाग्ला लाबोखै आंथ' मिथिखाबायलै नोङो गोगोमखौसो थांबायना जोंसो जोबनाय जाबाय आङो नों ओरै फै गैया गामियारा द' मोनायाव नै गाइस दा आयौ जोंजोबखायो बिमा मासफारा ओइ सिथोबा लासै थांसै नामा मोनाबायलै गोजांसिगोन ने आरो सुइटार गानबावाखै थ' लोगोफोरजोंथ' दा बानायखांबाय नालाय दाथ' थांगासिनो गोजांलायबाय मोनालायबाय दा गारिया जेन थेन जानायखायसो जानाय नङाबाथ' गैलामोन 4000 थांबाय गाइस बिराद टेनसनजों दा खर' गरम जाजोब्बाय आरोना सासेया दिनैनि भिडिअआ बोरै जाखो एसे लाइक कमेन्टआव फोरमायदो ओमफ्राय साबसक्राइब खालामना होदो गाइस नोंथांमोना होमबा बाय बाय नेक्स्टआव लोगो मोनगोन ना सालथे बाय बायलै दे बाय बाय